बिलाइ के हामबाय जों खोना 24 रामचंद्र घाटनि बुट लेखानानै थाङै दङ आं खाख्लायो खोनानि चिनि लेखामं पानखौ जे गंगाने आव बिलाइ कसां खांनाय रामचंद्र घाटनि लुकुरक लाइबुमा सिनायनि बागै खोना जों जतन खवायो लेखाफिनियाव थांनाय एकाखाय आरो जों कसां जेमन चिनि चंमारियाव जों जिरो भाइलेन्स खालायमानो हाय खोना खालायनाय गोबांवा बरक जोंनो सुक्लि दिनाय जोंनो यस थांनाय यखागनाय जोंनो जलि दिनानै नायनाय आं जत्त चिनि रामचंद्र घाटनि चिनि वारियर संनो चिन पाखो बुखक संनो आं सानानि मुसुंगो नर केबो बुनि सुक्लि बाय बुनि यखागमा बाय नर केबो थामसिता नखदि जों थामसि नखरै बुलायै आबो चिनि नाहार मुंया चिनि कायसाना नाहार मुंकेखाय जों आरो लेखावै कोप्लायङै बुबाग्रानो जों कोप्लाय खालायनासै के आबोनि बागैनो ताकुरो बुखुरो आं जत्तनो न कयनानि मुसुंगो चिनि रामचंद्र घाट आमचायो केबोनि साकावबो जों कोप्लाय उंबो केसे नुंबो केबनि साका कुनु खायनानि ता थांदि आं जतनो सावो आं खाख्लायो खोना चिनि रामचंद्र घाट जों बुबाग्रानि नासिंमानो जों कोप्लाय खालायमाननाय एवं थिनां चिनि काहामनि बागैनो बुबाग्रा मियाबो जोंनो साका जोंनो दागिखा जों टंकक उनकोनि बिसिंथिखेनो जों खोना कोप्लायङै फैनाय बेखायते कैसा जों जारा चिनि लगे खोना जारा थांनाय रंनोबो आं सावो नरबो जत्तनो जेसेबां साइ दंथ' नरबो केबो थामजिता नखरदि केबो बुलायनो ता नखरदि जतनो जाता चाबै रिजाक अमतिखेनो नरबो जत्त जागना तंनायनि बागै आं जत्तनो नखय जाओ।